लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनायजों लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअआवबो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरबाय। लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे मोनाबिलिनि फिसा भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो नायखांनायनि उनाव लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै गालांदो अन्नानै। ओमफ्राय जायफ्रा चेनेलाव गोदान, अन्नानै नोंथांमोननि मबाइल स्क्रिनाव नुजाहैदोंबा प्लिज साबस्क्राइब बानायनानै थांदो आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थ्रिद थुनानै गालांदो आरोना लोगोफोर। ना एवगासिनो दे आङो, ना एवगासिनो, ना कच एवगासिनो आरोना आङो। बोराया लाबोदों दानि बावैसो, मोनानानै लाबोखादों आरोना। ओमफ्राय अब्ला लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांदो। थानो मोना बेयाव, थानो मोना। सेन्देलनि माला गानहोदोंमोनलै, खेबनो मोनासै। सेन्देलनि माला गानहोदोंमोन, होनो मोनासै। सिं गानग्रा गेसाव गेसाव बुदि दं, बेखौ गानहोनांगौ। गेसाव। आंनि फरायनायाव आंनि बाबायाबो हेल्प होदों, समाव नांगौ आंनि फिसायाबो होदों। दिनै बिखुनजोआबो नुवाखै, बेवाइबो थांनांबाय। जों बेसेबां न'आव दाखा बिसि फिसाय सानैजों हब्रा हब्रा नांलायो, नांलायखायो। दिनै मोनसे बे बेवाइ हौवाया जेबो फरायनायावनो मानो हौवाजों थांखो? नोङो फिसायखौ इसेबां गाज्रि मोनबाय, फिसायजों नांलाय खमलाय जाबाय, हौवा गोदान गोसोजों मा? मानो थांखो नोङो? बिमा बिफानाव थाया गारा थांमोन नों बिमा बिफानाव। मिथिया आं, गरम खाबा बिदिया। मानो थांखो नों? गामि गोरा आरो गामि गोरा आरो बयबो गोरों गोरा गामियाव थानो थानो मोना बेयाव, थानो मोना। सेन्देलनि माला गानहोदोंमोनलै, खेबनो मोनासै। सेन्देलनि माला गानहोदोंमोन, होनो मोनासै। आरो मिथिया जोबा। बैसो सेन्देलनि माला गानहोदों। आंनि मबाइलखौ खेबनाय जायाखिसै। थायोमोन, न'नि मानसिफ्राबो गासिबो मिथियो। ओमफ्राय गेजेर गेजेर बिदिनो फैफिनो थांफिनो मिलायफिनो, बहुद दिननिफ्रायनो सिं सिं जाबाय थाखायोमोन आरो। होमबाबो रावबो मिथियामोन, बे गामियावबो रावबो मिथियामोन। जों सानैजों बिसि फिसाय जालायो, बिसि फिसायनो सल्भ खालामना लायोमोन। नाथाय बे समाव, बे आं थांनाय समाव आंनि गोसोआ दि सहायनो हायैयाव आं बे डिसिसनखौ लाबाय। बे आंनि थाखाय जोबोद गाज्रि गोरोन्थि। आंजों लोगोसे समाज गासिबो गामियानो बदनाम मोनबाय, फारनैबो न'खरानो। बेनि थाखाय रायजोआ आंखौ मा साजा होयो, आं बेखौ लानो राजि, आंनि गोरोन्थिनि थाखाय। बेनो आरो। बेखौथ' खोनाजोबखाबायना नोंसोरबो, गासिबो ससियेल मिडियाआवनो आंनि रायलायनाय रेकर्ड थेकर्ड गासिबो हगारगासिनो। आं सिगां मा बुंदों?